खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे गेदेरथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलां। थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव 9 बोसोर बैसोनि सासे थाखो 5आव फरायफुबाय थानाय उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा न' खाथिनिनो जुनार आखुनि रुगुनाथ नार्जारी 55 बोसोर बैसोनि सासे बोराय सुबुंखौ पुलिस बिफाना खानो हाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि 11 रिंगासोआव गामिनि रायजो राजाफोरा दायनिगिरि जुनार आखुनि रुगुनाथ नार्जारीया न' खाथियावनो हाग्रायाव थाखोमानानै थाबाय थादोंमोन होननानै फोरमायदों। थिग बे समावनो न'आव ओंखाम जानो फैनाय समावनो रायजोफोरा हमना पुलिसनि आखायाव गथाय हरबाय होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। हादर नाङैनो कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै मिरु सरकार आरो हादरसा सरकारा फरायसाफोरनि आनजाद खुंफुंनायखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो फरायसालि फरायसालिमा आरो खायसे सोलोंथाइ फसंथानफोरखौबो बन्द' खालामथ'ना होनायबो जादोंमोन। नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला मिरु सरकारा CBSEनि 12थि थाखोनि जोबथा आनजादखौ लानानै थांनाय रबिबार अदेबानि 23 मेआव मोनसे गोजौ थाखोनि सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे सावराय जथुमायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि आसामाव CBSEनि 12थि थाखोनि जोबथा आनजादजों लोगोसे आसाम हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ खुंफुंनाय जागोन होननानै। बिनिखायनो सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा आनजाद होगिरि फरायसाफोरखौ आनजादनि थाखाय न'आवनो थियारि जानानै थानोबो खावलायदों। आरोबाव फैबावदो गिख्रंथाव कर'ना बेरामनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव आबादारिफोरा तरमुज आबाद मावनानै गोबां खहा जासोनायखौ नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो उदालगुरि चिरां जिल्लायावबो तरमुज आबाद मावनानै आबादारिफोरा गोबां खहा जानायखौ नुनो मोन्दों। बेनिनो उदालगुरि थारायबारि गामिनि आबादारि प्रबिन दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला तरमुज आरो जोगोनारनि 40 बिगा हायाव आबाद खालामनानै फाननो बाजार मोनैनि थाखाय गोबां खहा जालांबाय होनना। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि खमैबो 6 लाख रां खरसा खालामनानै बे तरमुज आरो जोगोनार आबादखौ खालामदोंमोनब्लाबो लकडाउननि थाखाय बाजार गैयैनि न'आवनो गोबां गारना फेसेवनानै दोननो गोनां जाबाय होननानै। बिनिखायनो बिथाङा बेफोर खहाफोरखौ सुस्रांफिननो थाखाय BTR सरकारखौ अनसुंथाइ होनो खावलायदों। दानिया फैबावदो हादरनि बयनिख्रुइबो गोहो गोरा नायबिजिरग्रा फसंथान CBIनि गाहाय बिबाननि मासिया थांनाय मार्च दाननिफ्रायनो उदां जानानै दं। मोनथिनो मोननाय बायदिब्ला CBIनि गाहाय मासिगिरि ऋषि कुमार शुक्लाया आजिरा लानायनि उननिफ्रायनो CBIआ गावसिनि गाहाय मासिखौ सुफुंजानो नागिरबोगासिनो दंमोन। बिनिखायनो CBIनि गोदान गाहायखौ सायख'नो थाखाय दिनै 24 मेआव मोनसे जथुम मेल जिरायबाय। मख'नो गोनांदि बे जथुम मेलाव CBIनि गाहायखौ सायख'नो थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो बाहागो लादों।